Welcome back to my YouTube channel Bodokilan Mix YouTube channel नोंथांमोनखौ दिनैनि गोदान मोनसे भिडिअ बावहरनाय जाबाय। बे नुबाय थानाय नुथाया जादों जोंनि गवालपारा जिल्ला बर' बारदोलाव लानाय मोनसे नुथाय। सानब्रैनि हाबाफारि लानानै बेयाव मिटिं खुंनायलाय बेयो जाबाय जोबथा सानखालिनि लानाय मोनसे भिडिअ। मिटिंआ जोबखांनानै बिखौ फिरफिलाफोरखौ देखायनानै दोननाय बे मोनसे नुथाय। बे भिडिअफोरखौ नोंथांमोना दिनै इन्ट्रेस्ट बानायनांसिगोन। जय आफा बोराइ बाथौनि जय माइनाव बिमानि जय आफा बोराइ बाथौनि जय माइनाव बिमानि नोंथांमोना जुदि दासिमबो आंनि बे गवालपारा जिल्ला बर' बारदलनि मिटिंनि माखासे भिडिअफोरखौ नायाखै, नोंथांमोना डिसक्रिप्शनाव आं लिंकखौ होनाय जादों। नोंथांमोना थांनानै नायहैब्लानो जाबाय। जुदि नायनो इन्ट्रेस्टेडब्लासो दै जबरदस्ति नङा आरो इन्ट्रेस्टेडब्लासो नोंथांमोना नायहैनो हागोन। आं डिसक्रिप्शनाव लिंकखौ होनाय जादों। बिदिब्ला गुबुन मोनसे भिडिअआव थाबैनो लोगो मोननाय आसाजों दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोननाय जाबाय। थेंक्स फर वाचिं। बाय बाय। बर'नि सल' बाथा।